Kitchen choice याव kitchen आव बाहायग्रा material फोरखौ गोबां मोननाय जायो बेनिखायनो बे store दायो हार्डवेयर दखानाव material यानोखि पूरा बायनिफ्रायनो सुला मा दोंसै ब्रा आयु मा दखान बियो हार्डवेयर होननांगौ सोरनोबा माने किचेनाव बाहायग्रा मेटेरियेलफोर नांगौ जायोब्ला नैबे किचेन चइस होननाय मोनसे स्ट'र दं मुसलपुर टाउनाव नोंथांमोना फैनानै मेटेरियेलखौ लानो हागोन बेयाव बायनो हागोन आरो ना मेटेरियेलखौ मा मेटेरियेल नांगौ मुसलपुर टाउनाव मोनसे किचेन स्ट'र चइस होननाय मोनसे स्ट'र दं मेटेरियला दासो रेडि जागासिनो दं नैबे रेडि खालामगासिनो दं गिदिर गिलास आयौ जिनिस नुबायला नुफेराखैमोन आं इसो जुदि गिलासे दै लोंनांगौबा नैबे सामुसखौ जानो खुगायाव सोनो हागोन खुगाया जिलांजोब्बाय वाव टिफिनफोर दं बेनिफ्राय जाग दङ वाव ससपेन दं बायदि बायदि गोबां मेटेरियेल दं नै आं मुंफोरखौ खोन्थाजोबनो हायाखै नोंथांमोना नायदो वाव गोबां मेटेरियेलफोर दं इयाव ओंखाम मायग्रा माबा माबि सावग्रा गिलासफोर नै जाबाय फिसा फिल्टार दं नै बेनिफ्राय माबा माबि गेस माने किचेनाव बाहायग्रा सब मेटेरियेलानो दंफ्रामजोबो आरो इयाव सब माने किचेनाव बाहायग्रा मुवा बेसादफोर दं कुकार सब दंजोबो आरो जा मोजां जिनिसफोर दंखायोना बे सुलाखौ जों दा टेस्ट खालामना नायसिगोन वाव मोजां नंगौना नङा खामानि होयोना होआ वाव जिनिसा मोजाङानो टेस्ट नायबाय मोजां नायखांबाय अके गासिबो दै होबाय वाव बे रेडि जासिगोन ना थांलायनोसैलाय बायनानैनो मोनालायलांबाय दासो थांगासिनो जों दङ मोनालायलांबाय बायना